खुलुमबाय टेग आर'नाइ स्टुडिअ इउटुब चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। फुंबिलिनि गोजोन हामग्लायनाय बयनिसिमबो जासिहरबाय। नोंथाङा नायगासिनो दं टेग आर'नाइ स्टुडिअ इउटुब चेनेलाव बर' खौरां बड'लेण्ड। दानिया फैदो आबुं रादाबाव। थांनाय 6 फेब्रुआरि खालाराव हिमाक्षी बर' 11 बोसोर बैसोनि उन्दै बिनानावआ न'निफ्राय दखानाव सिंग्रा जानो होननानै ओंखारलांनानै न'सिम फैफिनाखैमोन होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जायो। खौराङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला हिमाक्षी बर'नि जिउ गैयै देहाखौ 18 फेब्रुआरि खालाराव बेलासि समाव बुरलुंबुथुर दैमा जिङाव मोननाय जायो होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बिनानाव हिमाक्षी बर'खौ सोरबा दुथाङा गोब्राबै बुथारना दैमा जिङाव गारना दोनलांदोंमोन होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जायो। आसा खालामो दायनिगिरिया थाबैनो साजाखौ मोनथों आरो अनसुलि हिमाक्षी बर'नि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो होननानै गसाइनाव आरज गाबो। কি ক'ব ঘটনাটো যেহেতু হৈছে আৰু আজি যেহেতু ইয়াত সকলোৱে প্ৰতিবাদো কৰিছে ঘটনাটোক লৈ ন্যায় লাগে বুলি কৈছে, আপুনি কি ক'ব যিহেতু পৰিয়াল হয় আপুনি ছোৱালীজনী? যিটো নেকি মোৰ এই ছোৱালীজনী যিটো হৈছে এইটো নাতিনী হয়, যিটো নেকি মই বিচাৰোঁ যাতে যোন মানুহে যিটো নেকি ছোৱালীজনীক অত্যাচাৰ কৰিছে সেইজনৰ মানে উচিত বিচাৰ কৰি শাস্তি দিব। আৰু লগতে মই ভাবোঁ গুটখা, ড্ৰাগছ, মদ অন্যান্য নিচাজাতীয় বস্তুৰ পৰা মানে দূৰত্ব ৰখাব লাগে। গোটাই জনসাধাৰণে জাগৃত হ'ব লাগে যাতে অসমখন ভালদৰে ৰখাব হ'লে চেৰেপ মদৰ বা ভাং জাতিৰ পৰা দূৰত্ব থাকিব লাগে, শিক্ষা উন্নতি কৰিব লাগে। সেয়েহে মোৰ অনুৰোধ।